बिजनीनि माख्रा दैमानि दै दाहारजों दाबनै जायगायाव सानै सुबुंनि जिउ खहा। बे समाव मोनसे दुखुनांथाव जाथाय। चिरां जिल्ला बिजनीयाव भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय माख्रा दैजों बुसोमजानानै दाबनै जायगायाव सानै सुबुंनि जिउ खहा। मिथिनाय बादिब्ला बे दुखुनांथाव जाथाया गासै 24 घन्टानि गेजेरावनो जादों। चिरां जिल्ला आमगुरि थानानि सिङाव थानाय दैसोमजरा गामिनि थागिबि 56 बोसोर बैसोनि साइलेन बसुमतारिया माख्रा दैमानि गिख्रंथाव दैनि दाहारजों बुसोमजानानै जिउ गोमानांदों। मिथिनाय बादिब्ला साइलेन बसुमतारिया नखरनि थाखाय जाग्रा मुवा लायनो माख्रा दैमानि दालाय दैखौ बारसोमनानै थांनो नाजानायावनो बे दुखुनांथाव जाथाया जादों। फारसेथिं चिरां जिल्ला आमगुरि थानानि सिङाव थानाय अदालगुरि गामिनि थागिबि रेलवे बिफानाव खामानि मावनानै आजिरा मोननाय 65 बोसोर बैसोनि रेबेसर बर'आबो माख्रा दैमानि दै दाहारजोंनो बुसोमजानानै जिउ गोमादों। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमी फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि। खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमी फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10नि सोलोंथाइ लानो खाबु होदों। आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया अदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 600035767723 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।